हाग्रामा महिलारिया बेलटोलायाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ मावख'आरि महरै BKWS नो गथायबाय। दिनै 10 फेब्रुवारि 2026 अक्ट'खालि ग्रीनफील्ड क'क्राझाराव जानाय मोनसे गिदिर जथुम एबा 24थि बड'लेण्ड सान फालिथायनि समाव बर' कसारी वेलफेयार काउन्सिल बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव मावख'आरि महरै गथायो। बेटला गुवाहाटीआव थानाय बड'लेण्ड भवनखौ मावख'आरि महरै गथायबाय। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव BKWS नि मासिगिरि श्री अनिल बसुमतारीजों लोगोसे EM श्री प्रदीप स्वर्गयारी आरो प्रणब बर'आ बड'लेण्ड गाहाय श्री हाग्रामा महिलारिनि बड'लेण्ड भवननि मावख'आरि हेन्डअभार बिथोनखौ नाजावो। क'क्राझारनि ग्रीनफील्डआव 24थि बड'लेण्ड सान खुंनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा, बारग' केबिनेट मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, MLA लरेन्स इस्लारि आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन।